Hello friends, bye Bodo info YouTube channel da good evening bonisimba big update film Kisan ni benzabai 21 February last date. So last date ada pending zane para be khamani ka maunanggan judi mawuba approve jayeba nangta mana kisti ko mangan benzabai 16. Da bari mangan ma khalamnango buha visit khalamnango A to Z beaw discuss khalamgan and benifrai jai nangta mana Bodo info YouTube channel godan subscribe khalamnala beforbadi government asuni ni bagai scheme ni bagai legase sakri update nangta mana jeblaibo monbai thagan. Da लोगोफोर नोंथांमोनाथ' खोनादों राङा हाबसिगोन होननानै नाथाय रांखौ मोननो मा मावनांगौ जायफ्रानोखि पेन्डिं जादों एबा नोंथांमोना गोदान खालामदोंमोन एबा नोंथांमोना मोनबाय थायो माबादि कन्डिशन दा बेयाव मोनसे अफिसियेल मोनसे आपडेट सफैबावदों बेनो जाबाय गोबां आपडेट होगासिनो फिल्म किसाननिफ्राय जे नोंथांमोननि राङा जाहाथे मोननो हायो दा बेनो जाबाय केवाइसि दा नोंथांमोननि केवाइसि बेनिफ्राय गुबुन गुबुन बायदिसिना खामानि लिंक खालामनाय लेन्ड सिडिं खालामनाया लास्ट डेटआ जाबाय 21 फेब्रुवारि स' नोंथांमोना मा जागोन बेनि सिगां खालामाबा बेनो जाबाय रांखौहाय मोननाय नङा जुदि पेन्डिं जादोंबा स' बेखायनो नोंथांमोना अफिसियेल हिसाबै भिजिट खालामनांगोन बेनो जाबाय लास्ट डेटआ 21 फेब्रुवारि बिथांमोना पर्टेलाव बे समाव खामानि मावबाय थागोन दासिमबो टाइम दङ नोंथांमोना जुदि गोरोन्थि जादोंमोनबा लेन्ड सिडिंआ आपडेट जायाखैबा नोंथांमोना मा खालामनांगोन स' नोंथांमोना CSC सेन्टाराव खनसे भिजिट खालामबानो जाबाय बाय'मेट्रिक्सआ जादोंना जायाखै नायबानो जाबाय एबा आधार कार्ड नोंथांमोना आपडेट जादोंना जायाखै लिंक जादोंना जायाखै बेखौ खनसे चेक खालामबानो जाबाय फिंगारप्रिन्टआ जादोंना जायाखै होमबाथाय नोंथांमोना मिथिगोन आरो जुदि बेयाव जाथाराबा नोंथांमोना खनसे भिजिट खालामनांगोन बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थायो बिथांमोना जायखौ नायो बेनो जाबाय ग्राम सेबक स' बिथांमोना GS जायनोखि GS नोंथांमोना खोनादों जानांगौ एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव मोनसे GS थायोबा ग्राम सेबक थायो बिथांमोनजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना नंगुबै आबादारि नोंथांमोना फोरमानखौ होबानो जाबाय जेरैहाय लेन्ड रसिद बा नोंथांमोना रेशन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंथांमोननि डिटेल्सखौ होबानो जाबाय बेनिफ्राय एप्रुभ खालामबा एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना जेसेबांनो पेन्डिं जादोंमोन बेनि रांखौ मोननायनि चान्सआ दङ दा जायफ्रा पेन्डिं जादोंमोन नोंथांमोना जुदि पेन्डिं जादोंमोनबा बे खामानिखौ नायबानो जाबाय लास्ट डेटआ 21 फेब्रुवारि हानायसेबां नोंथांमोना बे समनि गेजेराव लास्ट डेटनि सिगां खामानि मावनो नाजा होमबाथाय नोंथांमोना किस्तिया रिलिज जाबाथाय नोंथांमोना मोनगोन आरो बे किस्तिखौ बिथांमोना लास्ट सप्तायावहाय फेब्रुवारियाव सोगोन होनना बुंदों एग्रिकालचारनि एडभाइजारा थ' बेखायनो नोंथांमोना खनसे भिजिट खालामबानो जाबाय CSC सेन्टाराव नङाबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना खनसे भिजिट खालामनो हागोन अब्लाथाय जेब्ला एप्रुभ जागोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन जुदि एप्रुभ जायाबा रांखौहाय मोननाय नङा आरो जायफ्रा मोनबाय थाखायो जायफ्रा सिगांबो मोनदोंमोन मोनबाय थाखायो दाखालिसो मोनदों नोंथांमोना जेबो KYC होनाङा नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबखागोन मानोना एक्टिभ दंखायो दा जोङो PM किसाननि पर्टेलाव फैनाय लोगो लोगो बोसोराव 6,000 मोनो 6,000 मोनो बेखौ मिथिखाबाय आरो खनसे सोगासेयाव 2,000 मोनगोन 3,000 मोननाय नङा अके आसाम स्टेटआव नाथाय गुबुन स्टेटआव बारा होनो हागौ एबा बिथांमोना एडिशनेल होयो बाट बेयाव जोङो 2,000 मोनगोन आरो 16 किस्ति डेट फैथ'वाखै थाबैनो फैसिगोन 21 फेब्रुवारि उनावहाय बे डेटआ ओंखारगोन दा बेखायनो 2,000खौ नोंथांमोना मोननो दासिमबो चान्स दङ नोंथांमोना 16 15 किस्ति मोननो बा नोंथांमोना जायखिजाया किस्ति मोननो खायसेया खम बारा जायो दा बेखायनो नोंथांमोना जुदि स्टेटास नायनोबा नोंथांमोना नायबानो जाबाय जायफ्रा ID दङ आरो ID गैयिफ्रा हानाय नङा नायनो हानाय नङा गोदानफ्रा आरो जायफ्रा ID दङ नोंथांमोना गावनि स्टेटासखौ नायबानो जाबाय एन्ड बेस्ट अप्सना नोंथांमोना प्रब्लेम जादोंबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव ग्राम सेबक एबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसारफोरजों रायज्लायबानो जाबाय नोंथांमोना एजेन्टनि थ्रुयै थांनाङा एजेन्टनि थ्रुयै थाङोबा नोंथांमोना रांबो लाजानो हागौ बेखायनो डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै खनसे मोजां गासैबो खोथाखौ नोंथांमोना सोंनो हागोन एबा ग्राम सेबक थायो बिथांमोनजोंहाय नोंथांमोना गासैबो गोनां डकुमेन्ट्सखौ साबमिट होनो हायोबा नोंथांमोननि आइडिखौ देखायनो हायोबा बा नोंथांमोना होनो हायोबा एप्रुभ जायोबा नोंथांमोना किस्तिखौ मोनगोन दा बेखायनो PM किसाना मोनसे आपडेट होखादों जे अफिसियेल हिसाबै 21 लास्ट डेट बे जाबाय एवारनेस एबा KYC होनायखौ बिथांमोना फार्मार्सफोरखौहाय आबादारिफोरखौहाय खावलायगासिनो दङ स' बेखायनो नोंथांमोना थांनानै भिजिट खालाम दा जोङो अफिसियेल आपडेटखौ नायनोसै PM किसाना मा होनदों जों बेखौ नायनोसै अफिसियेल टुइटार हेन्डेलाव दा जोङो फैबाय PM किसाननि अफिसियेल टुइटार हेन्डेल एकाउन्टआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गोबां एवारनेस होगासिनो दङ जाहाथे 10 कौटि फार्मार्सफोरा रांखौ मोनो बेखायनो नोंथांमोनखौ खालामनो नागिरदों नैबाव मोनसे मिटिं लादोंमोन एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि एडभाइजारा बुंदों जे लास्ट सप्तायाव नोंथांमोननि रांखौहाय सोगोन होननानै ओंखायनो नोंथांमोना जि खामानि मावनांगौ दङ 21 फेब्रुवारि सिगां नोंथांमोना मावनांगोन बिनि उनाव राङा नोंथांमोना हाबगोन स' बेनिफ्राय बेयाव गोबां आपडेट होगासिनो दं बिथांमोना जाहाथे बयबो KYC एबा नोंथांमोना जि प्रब्लेम जादों CSC सेन्टाराव नायबानो जाबाय नङाबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसावबो नोंथांमोना थांनानै कन्टेक्ट खालामनो हागोन बुजिनो हागोन जे मा जामारदों आरो मा जामाराखै दा बेखिनियासिम नोंथांमोना मोनबाय अफिसियेल आपडेट प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि यजना बे जाबाय सरकारनि 6,000 बोसोराव नोंथांमोना मोननो हायो